जौस्राङाव गसंनानै थानाय जिरायनानै थानाय जोंनि मानगोनां दैदेनगिरिफोर आगे बढ़ते बैठ कौन राहाल हमरे के रागुआमान आरो दिनैनि बे सानजौफु इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव नुजाफैनो हानाय इसोरनि मानसिफोर और ये इतवार दिन में ईश्वर के सेवा करे अवाल सब यीशु मसीह के भाई बहन मन आंनि आखायाव फ्राय 20 मिनिटसो दंबावो मोरा हाथ में 20 मिनट तक समय है 3 बाजिसिम टाइम टेबलाव होनाय दङ देवल टाइम तो 3 बजे तक है नाथाय आं सानो एसे टाइमखौ बारा लाब्लाबो आं सानो गाज्रि मोननाय नङा मैं सोचा तो मैं थोड़े कुन बागरा लेगबो तो बया ना पाबाय जोङो दहाय फुङाव जे इसोरनि बाथ्रानिफ्राय नायदोंमोन बिनि फारसे जोङो एसे थांफिननि हमने आज बयान ईश्वर के बात सुनत रहिए ओहे बच्चान बाते हमने थोड़े कुन घुरा आङो सिगाङावनो जेफनिया 2:1 निफ्राय 3 खौ फरायनो थाखाय खावलायबाय जेफनिया 2:1 फोट से पढ़े मैं कहा तो असमिया से पढ़ा तो हे नीला साथी आईगा थी हमको नौंग होंगे दिन तुहर दरे उरी नौंग गांगे जिहर प्रचंड क्रोध तुम्हालोकर ओपरत नौंग फरोंगे जिहर क्रोधर दिन तुम्हालोकলৈ नौ आहोंगे तुम्हालोके गोट हुआ एके लोग हुआ जिहर हाहन प्रणाली फालन करोता हे पृथ्वीर आटाई नम्र लोग बिलाक तेव बिचारा धार्मिकता बिचारा नम्र बिचारा कि जाने जिहर क्रोधर दिना तुम्हालोके लुकाय थाकिबोलै भाबा बे बाथ्राखौ इसोरा जेफनिया नाबिनो होदों आरो बियो गावनि मानसिफोरनो बै समाव बियो लाबोदोंमोन ये बचान के ईश्वर अपन जात अपन आदमी मनले छवा मनले सफनिया नाबी के द्वारा कहर रहे इसोरा गावनि मानसिफोरखौ गोख्रों रावजों बुंदों लाजि रोङै जाति होननानै ईश्वर उखर जात उखर छवा मन के कहे है ए नीला जाति मान ऐसा कहे है माब्रै इसोरनि मानसिफ्रा इजराइलफ्रा लाजि रोङै जाति जाखो ओमन ईश्वर के वंश रहन ईश्वर के छवा मन रहन काली नीलास साराम नायके ऐसे जात होलन बेखौ जोङो बे बिजाबखौ नायोब्ला एक अध्यायाव बिसोरनि आखल आरो मावनाया इसोरनि देखायाव हामजा जानाय जायाखै यह कागज के एक अध्याय में हमने देखल से काली ईश्वर ऐसे कहला उकर मतलब होला वो ईश्वर के छवा मन ईश्वर के आगे में के बहुत बया काम करत रहा है माने ईश्वर के डूब देवत रहा है इसोरगा बिसोरखौ अनखांनानै मिस्र देशनि गलाम बैनायनिफ्राय लाबोदोंमोन मोसेनि गेजेरजों ईश्वर इतना दया कर मिस्र देश में जो गोलाम में रहत रहे उखर से मुक्ति करके मूसा के द्वारा लानात रहा आरो बिसोरनो थांनानै थानो थाखाय इसोरनि मानसि बादि आयेन होदोंमोन और वो माने ईश्वर के आगे में एक तो आदमी जैसे सफा से ठीक हिसाब में रहे ले वो माने विधान आईगा देवत रहा है नाथाय बिसोरो आयेनखौ सिफायदोंमोन किंतु ईश्वर के मूसा के द्वारा देवल ओहे आईगा के ओहे जात मन लंघन करत रहा है बिसोरनि सिगांनि राजा गाज्रि मानासे राजानि आमोलाव मानासे नाम के एक तो राजा के अमल में आरो बिनि फिसाला राजा आमोननि आमोलाव और उखरे बेटा आमोन के समय में इसोरनि देखायाव बिसोरो गाज्रि मावदोंमोन ओहे जात मान ओहे आदमी मान ईश्वर के आगे में इतना घिनौनिया काम करत रहा है पाप कर रहा है जेब्ला जोसिया राजा जादोंमोन जेखान जोसिया नाम के एक धन राजा बन रहा है बे गाज्रिखौ जोसिया राजाया फोसाबदोंमोन वो जोसिया राजा उमन के जात में जी खराब काम चलते आवते उके सुधराय के लिए चेष्टा करत रहा है नाथाय बे गाज्रिया जोबनाय जायाखैमोन किंतु चेष्टा कराल से भी ओहे जात मन के मध्य में खराब काम माने पाप कराल बंद नहीं हुई रहा है इसोरनि मानसिफ्रा इजराइलफ्रा बिसोरो गुबुन मोदायखौ बिसोरो खुलुमदोंमोन ईश्वर के जात इस्राएल जात मान सृष्टिकर्ता ईश्वर के छुई
करेक्ले शुरू करत रहा है खानाननि मोदाय बालखौ बिसोरो खुलुमदोंमोन खानान में उमान एक टू बाल खाके सेवा करत रहा है ओहे के है ईश्वर के चुर कौन सेवा करेक्ले शुरू करत रहा है बाला जादों जाहैबाय बार अखानि मोदायमोन वो बाल होला हावा तुफान के देवता बेजों लोगोसे नख्रांनि सान अखाफोर हाथरखिफोरखौबो बिसोरो खुलुमदोंमोन उखरे संगे संगे चांद बीन को सूरज उके भी सेवा करेक्ले गोर लागेक्ले शुरू करत रहा है जायखौ मोसेया ईश्वरनि बाथ्राया बे सोरजि जानायखौ खुलुमनो नाङा होननानै बुंदोंमोन ईश्वर के बच्चा मूसा के द्वारा कहत रहा है सृष्टिकर्ता ईश्वर के बदली सृष्टि हुआल जिनिस मान के बनाई कुन सेवा ना करबा बिसोरो सोरजिगिरि ईश्वरखौसो खुलुमनांगौमोन सृष्टि करे के सेवा करेक रहे नाथाय सोरजि जानायखौसो बिसोरो खुलुमदोंमोन किंतु सृष्टि हुआल के है बनाई कुन उमान सेवा करत रहा है बेजों लोगोसे बिसोरो मेलकम मोदायखौबो खुलुमदोंमोन और उखरे संगे संगे मेलकम नाम के एक ठो नाग के भी उमान सेवा करत रहा है आमननि मोदाय बे मेलकमा आमन के नाग है बेनो उन्दै गथ'फोरखौ बलि होनाय जायोमोन और उखरे सेवा में छोटका छवा मन के बोली देवत रहा है बे आमन फोरनि मेलकम मोदायनि मन्दिराव थांनानै बिसोर खुलुमहैदोंमोन आमन के मंदिर ओहे मेलकम के हेदना जाय कोन उमन सेवा करत रहा है बे गासै ईश्वरा बिसोरनि आखलनि थाखाय बिसोरखौ लाजिरोङै हामजायै जाथि होननानै बुंदों ओहेले ईश्वर अपन सृष्टि कराया आबा के जे ईश्वर दया कर के बच्चाई को लाइन रहे ओहे ईश्वर के चोर को दूसरा बाटे गेलन ओहेले उमन के नीला शरम नहीं के जात ऐसा कहत रहा है बिनि थाखायनो ईश्वरा बे नाबिनि गेजेरजों बिसोरखौ साजाय होनो थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन ओहेले ईश्वर ओहे नीला साथी मन के शास्ति देवे के सिद्धांत कह रहा है किंतु शास्ति देवे के आगे ओहे नाबी के द्वारा आगे बताई दी रहे नाथाय बे ईश्वरा गावनि शास्तिखौ लाबोनायनि सिगां बिसोरनो जोबथा अननायखौ होनो थाखाय लेंहरदोंमोन ईश्वर जे उमन के शास्ति दिवे उखरे आगे थोड़े कोन मौका लास्ट शेष मौका देवे के खोजत रहा है जाहाथे बिसोरो ईश्वरनि रैखाथि बासायनायखौ मोननो हायो जेन उमन ईश्वर के बच्चा दया के फावेक परेना नाथाय बे गाज्रि समाव जेफिने नाबी आरो बिनि नखरा दङमोन ये बोया परिस्थिति के मध्य में समय में माने आदमी मन के मन में पाप से भरल समय में सपनिया नाबी और उमन के परिवार भी रहा है ईश्वरा बिसोरखौ दोनखोमादों होखोमादों आरो बासायदोंमोन गाज्रिनिफ्राय किंतु ओहे बोया ओहे खराब परिस्थिति से वो सपनिया के आदमी मन के परिवार के ईश्वर बच्चाई को लुकाई को राय करा है जोङो सोलोंदोंमोन जेब्ला गाज्रिया बारायलाङो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालाङो हमने तक शिखे फरली माने जी खराब बोया वो कम हुए के नहीं किंतु बगरा से बगरा बाहर जायला ईश्वरा गावनि हामजा जानाय मानसिफोरखौ दोनखोमायो बासायो होननानै किंतु जेखान खराब से बाहर जायला तखान भी ईश्वर उखर छवा मन के ओहे खराब से बच्चाई कुन रखेला नोहानि आमोलावबो गाज्रिया बांदोंमोन आरो ईश्वरा बिसोरखौ गेदेर दैबाना होनानै फोजोबस्रांनो बुंदोंमोन नोह के समय में भी आदमी मन इतना माने पाप से भरल रहे जे खराब काम करत रहे और बाना से समय के आदमी मन के ध्वंस करे के ईश्वर सिद्धांत लीग रहे नाथाय ईश्वरा नोहा आरो बिनि नखरखौ बासायदोंमोन किंतु ओहे समय में भी ईश्वर नोह और उखर परिवार के बच्चाई कुन राय रहे दा गोनांथार सोंलुआ बेसो एखान एकठो बरखा प्रश्न एहे होला जोङो बै हामजा जानाय मानसिफोर जायनाखि ईश्वरा हामजायो जोङो बेवहाय दङना ईश्वर के पतियाल आदमी मन के ग्रुप में हमने आही का
नाथाय जोङो बिनि बदलै बे गाज्रि गोबां मानसिफोर गाज्रि मावनाय इसोरनिफ्राय गोजान जानायाव दङ का हमने ईश्वर से दूरिया हुआ ओहे खराब आदमी मन के डोल में ग्रुप में आहे ओके हमरे के मन में बरखा प्रश्न करे लगे इलिया नाबियाबो बै समाव गाज्रि मानसिफोरनि गेजेराव थादोंमोन इलिया नबी बरखा नबी जेखान रहे उखर समय में भी के सब आदमी मन खराब हो रहन गिर रहन ओहे समय में भी उके ईश्वर बचाई कुन राय रहे राजानिफ्राय फोरजासिम बिसोरो इसोरनिफ्राय गोजानाव थांदोंमोन राजा से लेकुन फरजा तक छोटे से बरखा तक जितना आदमी मन ईश्वर के विरुद्ध में जा रहा है इलिया गावखौ सानदोंमोन गाव हारसिंल' जाबाय होननानै इसोरखौ गिग्रा मानसिया तखन इलिया सोचत रहे ए मोहे अकेला हो कि का ईश्वर के दाराया आदमी ऐसे सोचत रहे नाथाय इसोरा इलियाखौ बुंदों आङो नोंजों लोगोसे 7,000 मानसिखौ दोनखोमादों तखन ईश्वर इलिया के कहलक तो अकेले ना लगे किंतु तोर संगे संगे 7,000 आदमी मन के मोय बचाई कुन राय हो कहलक 1 राजा 19:18 नायब्ला मोनो 1 राजा 19:18 प्रथम राजा बोले 19:18 पद में देखल से हमने पवाब बेखौ जोङो फुङाव नुदोंमोन सोलोंदोंमोन ई सब के हमने बिहान सेशन में हमने सिखली गाज्रि बांनानै थांनाय समाव खराब से भराल समय में नाथाय इसोरा माखासे मानसिफोरखौ हामजानानै गावनि सिङाव दोनखोमायो ऐसे खराब से भराल समय में भी ईश्वर दया खैर कुन के बचाई कुन लुकाई कुन रखेला जेफेनियानि समावबो जेफेनिया आरो बेनि नखरखौ इसोरा गासै गाज्रिनिफ्राय रैखा खालामनानै गावनि थाखाय हामजानाय मानसिफोर हिसाबै दोनखोमादोंमोन सोफोनिया के समय में भी इतना खराब आदमी मन के माझी में भी वो सोफोनिया और उनका परिवार के बचाई कुन राइक रहे जोंनि संसारावबो गाज्रि जालांगासिनो दङ नमहा हमरे के ई दुनिया में ई जुग में भी खराब तो बगरा से बगरा होते जाते बे गाज्रिखौ फोजोबस्रांनो रावबो हाया बियो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांसिगोन ई खराब के बंद करे के केकरो शक्ति क्षमता नहीं के बगरा से बगरा खराब होते जाए बे गाज्रिनि गेजेरावनो जोङो थांनांगोन एहे खराब परिस्थिति के मध्य में हमने जी कुन रहे लगे मोजां सम मोजां गाज्रि गैयै बोथोरखौ जोङो माब्लाबाबो मोनथारनाय नङा खराब नहीं के समस्या नहीं के ऐसे समय कभी भी हमरे के मध्य में नहीं आवे नाथाय बे गाज्रिनि गेजेरजों इसोरजों हामजा जानाय मानसिफोरजों जानांगौ किंतु एक खराब के मध्य में भी ईश्वर के फतिया आदमी होए के हमने चेष्टा करे लगे इसोरा गाज्रिनिफ्राय गावनि मानसिखौ हामजानायखौ बियो गावनि थाखाय लाखिनो बिहा बोलो दङ ईश्वर जी के पसंद करेला ओहे सब खराब से बचाई कुन रखेला नाथाय जोंबो खामानि मावनांगोन किंतु हमने भी काम करे लगे जोंनि खामानिया मा जानांगोन इसोरनि हामजा जानाय मानसिफोर जानोब्ला हमरे के काम का होए लगे जिस जोड़ी ईश्वर के प्रत्येक आदमी होए लगे होले हमने कैसे होए लगे बेखौनो जोङो दिनै सानजौफुआव नायगोन उके हमने ई समय में थोड़े कुन देखा बेवहाय बुंदों इसोरनि बाथ्राया उन्दै जा गुरै जा अब्ला नोंसोरो इसोरनि अनखांनाय हामजानायखौ मोनगोन होननानै ईश्वर के वचन काय है नम्र हुआ ने छोटे हुआ तखन तोहरे ईश्वर के दया के फावेक परबा इसोरनि दयाखौ मोननोब्ला मोनसेल' राहा दङ गुरै जानायजों गावखौ उन्दै खालामनायनि गेजेरजों ईश्वर के दया के फावेक लगे होले एक ठुखाले दाहारा है उ होलक नम्र बने जोङो बाइबेलाव गोबां जायगायाव नुयो शास्त्र में बहुत जगह में लिखा है मसेनि सोमोन्दैबो नुयो बुहुमाव बयनिख्रुइ गुरैसिन उन्दैसिन गावखौ गुरै खालामनानै लानाय मानसिमोन होननानै बाइबल में लिखा है मूसा दुनिया के आदमी मन के मध्य में एक जन वो के पहला नम्र आदमी रहे नाबी रहे जिसु ख्रिस्टआबो गावखौ उन्दै खालामनानै इसोर मोनब्लाबो सोरगोखौ नागिरनानै गावखौ उन्दै खालामफैदों यीशु मसीह वो ईश्वर के पुत्र सड़क में रहाया किंतु हमने के बच्चा के लिए वो नम्र बहन के छोटे बहन के वो सड़क छुएर को दुनिया में जन्मला बिनि नेहात जोनोम जानायखौ गोसोखां
जिसु मसीह के जन्म के याद करा मानसिनि आखायाव माब्रै क्रुसाव होजादोंमोन ओहे जिसु मसीह जन्म हुई कौन और हमने के बच्चे के छोटे हुई कौन वो क्रूस में ठोकाई होला बिनि गेजेरजों बियो जोंनो बासायजानायखौ लाबोबाय और ओहे उकरे क्रूस में बलिदान के द्वारा हमने मुक्ति के फली परित्राण के फली जिसुआ बे गुरै जानाय उन्दै जानाय लामाखौ दिन्थिलांबाय जिसुआ जोंनि मडेल जोंनि बिदिन्थि हमने जे नम्र होए के लगे उखार चिन्ह के जिसु मसीह देखाई कौन गेला वो जैसन नम्र बनला हमरे कर लगे साहला ठीक हमने भी नम्र बने के लगे जिसुआ गावनि 12 जन चेलाफोरनि आथिंखौ सुनानै होदों जहननि थेराव नायब्ला मोननो हायो बाइबल में लिखा है जिसु जेखन रहे उकर 12 जन चेला रहन अपने के 12 जन चेला के गोर के उधोई कोन खोज कोन देवत रहा आरो बियो बुंदों इसोरनि रायजोआव जाय गुरै खालामो उन्दै बादि बिसोरनो देरसिन होननानै बुंदों बाइबल के वचन काय है ईश्वर के राज्य में जे मन अपन के सबसे छोटका बने ना नम्र होए ना ओहे आदमी मन के बरखा बनल जाए नाथाय गोबां समाव बे उन्दै जानाय गावखौ उन्दै खालामना लानायखौ जोङो गोरोन्थि बुजियो किंतु बहुत समय में हमने निजा के माने छोटे बने के लिए मुश्किल लगेला उन्दै खालामना लानाय माने गावखौ दुर्बल खालामनाय लोरबां खालामनायखौसो बुजियो छोटे हुए नम्र हुए माने अपन के दुर्बल के देखाय होला जेसेन सोचे ना नाथाय बे बोलोग्रा इसोरनि सिगाङाव जाय इसोरा गासिबो हायो जोंनि सोरजिगिरि बिनि सिगाङाव जोङो गावखौ गुरै खालामनांगौ किंतु जी ईश्वर हमने के सृष्टि करलक और सब के सृष्टि करलक ओहे बरखा पराक्रम ईश्वर के आगे में हमने सब सिर झुके के लगे नम्र होए के लगे अब्ला जोङो गुरै खालामना लायोब्ला जोंखौ बियो गोजौ खालामगोन जेखन हमने नम्र हुआ सिर झुका तखान है वो हमने के ऊपरे उठाए जिसुआबो बेखौनो दिन्थिलाङो जिसु उहे के देखाय कोन गेला जोंबो बिनि सेला जानानै गावखौ उन्दै खालाम लानांगौ आरो इसोरनि हामजा जानाय बिनि दयाखौ जोङो नागिरनांगौ ठीक जिसु जैसन करला ठीक इसने हमने बे एक के नम्र बाइन के छोटे हुई कोन ईश्वर के दया के फावेकले चेष्टा करे लगे इसोरा मोसेनि गेजेरजों इजराइल जातिखौ मिसर देशनिफ्राय 400 बोसोर गलाम बैनायनिफ्राय रैखा खालामदोंमोन बासायनानै कानान देशआव लाबोदोंमोन इस्राएल जायदमान मिसर देश में 400 बच्चर तक गोलाम बन कोन रहत रहे उखरे बंधन से मूसा के द्वारा ईश्वर छुड़ाए कोन लानला गावसोरखौ बासायनो हानाय थाखाय बिसोरो बोलोआनो गैलामोन पावरलेस जाबायमोन उ माने और के मुरी उठाय फारि एसेन कोनो मौका बा उमान के रास्तायै सेराय रहे नाथाय बे समाव इसोरा सोमोनांथाव मावनायनि गेजेरजों बिसोरखौ मिसर देशनि बोलोग्रा देशनि आखाइनिफ्राय उदां खालामदों किंतु ओहे गोलाम अवस्था से ईश्वर आश्चर्य कार्य कर के उमान के मुक्ति कर कुन स्वाधीन कर कुन निक्साय कुन लानात रहा लानला जेब्ला ओंखारलांदोंमोन हौवाफ्रा 6 लाख होननानै बुंदों आरो हिनजाव आरो गथ'फोरखौ साननाय जायाखै प्राय 20 लाखसो मानसिफ्रा ओंखारलांदों जेखान मिसर देश से निकल कुन आवत रहा थकान मारात मान के खाली गंती हुआल गेला 6 लाख आदमी उमन निकलत रहा और छवा छोटका और जानी मन के लिए कौन 20 लाख आदमी मन उमन निकल कुन आय रहा है इसोरा बिसोरखौ मिसर देशनिफ्राय कानान देशआव थाङोब्ला सिदा लामाजों थाङोब्ला 3 मासनिफ्राय 4 मासनि गेजेराव सौहैनांगौमोन ओहे मिसर देश से कानान देश में सीधा जाके लगे होले 3 महीना नहीं तो 4 महीना खाली रास्ता रहे बिनि जायगायाव 40 बोसोर 40 इयर्स किंतु ईश्वर 3 नहीं तो 4 महीना के बदले 40 साल हिटुआला मानि थाखाय गोबाव बोसोर मारु गोरान जायगानि गेजेरजों इसोरा बिसोरखौ लांदोंमोन काली ईश्वर उमन के इतना लंबा घुराय फिराय के उमन के हिटुआला हुदा बिजाब 8 सारियाव नायब्ला द्वितीय विवरण 8 अध्याय 4 पद में हमने देखे पड़ेला बेवहाय बुंदों बिसोरनि गोरा गोसोखौ गुरै खालामनो थाखाय इसोरनि देखायाव ओहे इस्राएल जात मन
बरियार मन के नाराम खारेकले ईश्वर एसेन हिथुआत रहा है बिसोरनि गोसोआ फारौनि गोसो गोरा बादि 4,400 बोसोर थानाय समाव बिसोरनि गोसोआ गोरा जादोंमोन 400 साल उमन मिस्र देश में फरोन राजा के नीचे रहेक समय में उमन कर मन ढोंगा नियर हो जाए रहे गोसो गोरानि बादै बिसोरनि गोसोआ गुरै गोसो नङामोन उमन के मन एके ढोंगा थियर के बरियार हो जाए रहे मानियै गोसो गोरा गोसो होननानै बुंदों मानेकले नि फारेल अहंकार मन के उमन होय रहा बिसोरनि गोरा गोसोखौ गुरै खालामनो थाखाय इसोरा 40 बोसोर मारु गोरान फोथारनि गेजेरजों लांदोंमोन उमन के ढोंगा थियर बरियान मन के गालाइकले नम्र बनाइकले ईश्वर उमन के सुकान रास्ता दाहार में घुराई फिराई के ढेर साल हिथुआत रहा है 40 बोसोरनि गेजेराव जे मिस्र देशनिफ्राय फैनाय फिरिनि मानसिफ्रा थैजोबदोंमोन 40 बच्चर के मध्य में मिस्र देश से जितना आदमी मन निकल कर आवत रहे जंगल के भीतरे उमन सब मर गेलान कालेब आरो जोशुआनि बादै बे गोदान फिरिनि मानसिफ्रासो कानान देशआव हाबदोंमन जोशुआ कालेब और जंगल में निकल कर आवाल पीछे जितना जन्माला ओहे मन है ईश्वर के मनोनीत कानान देश में ढुके परलान गुरै जानाय इसोरा बिसोरखौ दया खालामो जे मन नम्र होना ओ मन के ईश्वर दया करेला जोङो बेखौ बे इजराइल जातिनि बिसोरनि बे एक्सपीरियंसनिफ्राय जोङो नुयो ओहे बात से सही है के सच है के उके हमने इस्राएल जात मन के ओहे इतिहास कहानी से हमने बुझे परिला नाथाय बे जफिनिनि समावबो बिसोरनि गोसोआ गोरामोन दुथांमोन बिसोरो लाजि रोङै हामजा जायै आरो जालांफिनदोंमोन इस सोफोनिया खाका देखान लिखला सोफोनिया के समय में भी ओहे जात मन के मन एक बरिया और साराम नाइ के खराब बातें माने ईश्वर के आगे में दुख देवल आदमी बाइन रहा है जोना नबीखौ नायब्लाबो जोङो नुनो मोनो जोना और हमने जोना नबी के इतिहास के देखाल से भी हमने देखे परिला जोना नबीया ईश्वरनि मानसि गावखौ होननानै बियो दुगा खालामनानै लायोमोन जोना नबी के जीवन में हमने देखाल से बुझे फरक जे वो सोचत रहे मोये के ईश्वर के आदमी है कौन धार्मिक है कौन कहे के उकर मन में फुटाने अहंकार रहे इसोरा बिखौ निनेबिया नोगोराव थांनानै फोसावहैनो थाखाय बिसोरनि गेजेराव जे साजाय इसोरा लाबोगोन बेखौ होनो थाखाय बिथोन होदोंमोन निनोबे नगर के आदमी मान के गलती के लगन ईश्वर निनोबे में रहे आदमी मान के साजा देवे के लिए सिद्धांत तो लेकर रहे ओहे साजा देवे के आगे ईश्वर के वचन के बताए के लिए जोना के ईश्वर निनोबे में भेज रहे नाथाय गुबुन जायगा जफा नोगोरावसो थांदोंमोन किंतु जोना ओहे निनोबे नगर में नहीं जाए के दूसरा नगर में है जाए के लिए निकल रहे बे ना गिदिरनि उदैयाव थानाय समाव बिनि गोरा गोसोआ गुरै जादोंमोन आरो इसोरनाव बियो खेमा बिदोंमोन जेखान वो दूसरा बाटे जाए के लिए निकल लग ईश्वर के बात के नहीं मान के तखन ईश्वर का करला उके के बरखाले मछली के पेट में भुकाय देला तखन है उ नरम होए परला उनावसो निनेबे नोगोराव थांनानै इसोरनि बाथ्राखौ फोसावहैदोंमोन जेखान मछली के पेट में 3 दिन 3 रात रहला तखन है उ मन परिवर्तन होला और निनोबे में जाए कोन ईश्वर के वचन मुताबिक प्रचार करला नाथाय बिनि उनावबो जोना नबीया जेब्ला इसोरा निनेबियानि सायाव गावनि जे बिसार खालामनो नागिरनायखौ जेब्ला बन्द खालामो बिनि सायाव इसोरनि अननायनि सायाव बियो रागा जोंदोंमोन जेखान जोना नबी निनोबे नगर में जाए कोन ईश्वर के वचन के बतालक तखन निनोबे नगर के राजा से लेकिन जतना आदमी मन ईश्वर थिन नम्र बनलन और माफी मांगलन तखन ईश्वर साजा देवे
केर बदले उमन के दया करला उके दीप कुन और जोना कहत रहे ए ईश्वर खारबो कहत रहे ओहे काम के नहीं करला कह के गोसा होय रहे जौना नाबिखौ इसोरा आरोबाव बेनो गावनि दयाखौ होदोंमोन तखन भी ईश्वर उखरले अपन दया के देखात रहे सिगाङाव बियो गावखौ उन्दै गुरै खालामाखैमोन पहला वो नम्र बानेक नहीं पाइ रहे नाथाय बेनो साजाय होनानै बे गिदिर नानि उदैयाव थानाय समाव बेबादि साजाय होनायनि गेजेरजों बेखौ गावनियाव लाबोफिनदोंमोन किन्तु उखर अहंकार के नम्र बनाइले मछली के पेट में ईश्वर भेज रहे और ओहे मछली के पेट में वो नम्र होलक माफी मांगलक और ओहे रास्ता के ईश्वर बनाई दी रहे जोबनायाव ज'ना नाबिया गुरै जानानै इसोरनि दयाखौ मोनफिनदोंमोन और तखन वो मन परिवर्तन हुई कुन माफी मांगलक तखन ईश्वर के दया के देखे पारलक फालक गोजाम हृदयाव निकोदेम जन नीतिनाव नायब्ला नुयो नया नियम में जहन में हमने देखे पारिला निकोदेम बियो सासे आयेन गुरुमोन वो के आयेन कानून जानाल बरखा आदमी रहे जिसुखौ हरसेखालि बियो लोगो लाफैदोंमोन वो एक दिन रात में यीशु मसीह के भेंट करे के लिए आए रहे नाथाय बिनि गोरा गोसो थानायखाय बियो जिसुनि बुंनायखौ नाजावनो हायाखै जेखान यीशु जा कहत रहे ओहे बात के निकोदेम बरियार मन रहे ओहेले उ बुझे के लिए बा झोके के लिए नहीं पाइ रहे नाथाय बियो गाव जिसुजों लोगो मोननायनि सोमोन्दै बियो सानबाय थादोंमोन किन्तु यीशु मसीह के भेंट होला कहाँ गुठियाला उ बात के उ मन में सोचते रहत रहे जोबनायाव जहननि 19आव नायोब्ला जेब्ला जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव होनाय जादोंमोन बेखौ क्रुसनिफ्राय बोख्लायनायाव निकोदेम आरो जसेफआ थांदोंमोन जेखान यीशु मसीह क्रूस में ठोकाय होलक मोरलक तखन ओहे यीशु मसीह के लाहास के उतराय खुन थोपाय के समय में ओहे निकोदेम भी जाय रहे निकोदेमा बिनि गेजेरजों गावबो सासे जिसुनि चेला बेखौ दिन्थिदोंमोन उखरे से उ देखवा लग दे मोह यीशु के भालो पावत रहो मोह यीशु के चेला है को काय के देखाय देवत रहे जोबनायाव निकोदेमा गावखौ गुरै खालामनानै इसोरनि हामजा जानाय फिसा जादोंमोन और ओहे निकोदेम शेष में ईश्वर के फतिया छावा बने बाइन खुन ईश्वर के दया के फावेक फायर रहे इसोरनि मानसिफ्रा इसोरनि देखायाव गुरै खालामब्लासो इसोरनि दयाखौ मोनो बेखौ जोङो नुबाय हमने इस शास्त्र के वचन से हमने बुझे पड़ले जे आदमी मन ईश्वर के छावा मान नम्र होए ना नम्र होएल ओहे आदमी मन है ईश्वर के दया के फावेक फारे ना नाथाय गावखौ दुगा खालामनाय दुथां खालामनाय इसोरा बिसोरखौ साजाय होयो किन्तु हमने बुझे पड़ले जी आदमी मन फुटाने अहंकार नम्र बनेक नहीं पारेन ओहे आदमी मन के ईश्वर साजाय देवेला दुगा दुथां गोसोनि मानसिफ्रा इसोरनिफ्राय अनखांनायखौ मोना नाथाय सावखौसो मोनो अहंकार बरिया मन के आदमी मन कभी भी ईश्वर के दया के फावेक नहीं पारबान बरंसो उमान ईश्वर से शास्ति साजाय के पाबान लुसिफर जेसायानि 12 नायोब्ला लुसिफर जिसुया 12 पद में देखल से हमने देखे पारिला लुसिफरा मोनसे समाव सोरगोनि आरफमोन बयनिख्रुइ गियानिसिन बयनिख्रुइ समायनासिन आरो आरफफोरनि लिडार दैदेनगिरिमोन ओहे लुसिफर एक समय में सारा के लाख दूत मन के मध्य में वो अगुआ रहे लीडर रहे और गुण सुंदर से के भरपूर रहे नाथाय बिनि गोसोआ दुगाजों बुंफबदोंमोन आरो बियो इसोरनिख्रुइ देरसिन जानो थाखाय सानदोंमोन एहे गुण मन के ली गुण उकर मन में अहंकार होई रहे और ईश्वर से ऊपरे बने के लिए वो चेष्टा कर रहे बेबादि जानो नागिरनाया बिखौ सोरगोनिफ्राय पृथ्वीयाव ईश्वरा गारहरदोंमोन किन्तु ईश्वर का करलक उकर उ अहंकार मन के जाइन कुन वो सड़क से लाठियाई कुन वो धरती में फेंक देलक जोङो गोरा गोसो थानाय बेखौ बे लुसिफारनि
जोङो बिनि सल'निफ्राय जोङो नुयो अहंकार आदमी हुआल से कैसन जे एक नीचे गिरे ना आदमी मान ओहे लूसीफर के जीवन के दीप को हमने बुझे पारेला नाथाय गुरै जानानै फैयोब्ला इसोरा बिसोरनो अनखांनायखौ होयो किन्तु जे आदमी मान नम्र होइकुन ईश्वर तीन घुएर को नावेना ओहे आदमी मान के ईश्वर दया करेला गोदान अदायाव सासे जोहोलाव दंमोन लुकासनि 15 अध्यायाव नायब्ला मोनो लुकास 15 अध्याय में देखाल से नया नियम में एक छोरा का जीवन हमने देखे पड़ेला गोमानाय फिसाला ओया हेराल छावा पुत्र ऐसे लिखा है सासे बिफाया सानै फिसालामोन उन्दै फिसाया बियो गावनि मोननांगौ सम्पथिखौ बिजोबनानै गोजान देशआव बियो गाज्रि खामानियाव बाहायदोंमोन एक तो बुढ़ा खेर बाप खेर दुई धान छोरा छावा रहन ओहे दे छावा मन खेर माझी से एक धान वो अपन भाग बाप से माइन कुन लेगला भागला और सब सारी संपत्ति पैसा कौड़ी के शिराला नाथाय जोबनायाव बिनि गोसोआव बे गुरै गोसो आरो साननो हानाय गोसोआ फैफिनो किन्तु शेष में जेखन वो दुख में गिरलक तखन वो अनुभव करे परलक मोय गलती करलो ओहले वो नम्र बनलक और बाप तीन घुएर को नावेकले इच्छा होलक आरो गावनि न' फारसे बियो फैफिननो गिदिंनो गोसो जाफिनदोंमोन तखन वो उकर बाप के घर बटे घुएर को आवेकले कोशिश करलक इच्छा करलक बिफाया बेखौ गोमानाय फिसालाब्लाबो बेखौ नाजावफिनदोंमोन एहे हेराल छावा के जी छावा सारी संपत्ति पैसा कौड़ी शिरालक ओहे छावा देखन घुएर को नाला बाप हार ने समाधि को और झोकला जिसु ख्रीष्टआ बे सल'नि गेजेरजों इसोराबो जाय मानसिफ्रा गुरै गोसो जानानै इसोरनि फारसे गिदिंफिनो बेखौ नाजावो दया खालामो होननानै बेखौ फोरोंदों ओहे बचन के यीशु मसीह के बचन है के माने ओहे बचन के द्वारा जे आदमी मान नम्र होइकोन अपन गलती के स्वीकार कायरकोन ईश्वर तीन घुएर को नावेना ओहे आदमी मान ईश्वर के दया के फवेक परेना माफ फावेना नाथाय इसोरनि मानसिफ्रा इसोरखौ मिथिनानैब्लाबो गोरा गोसो जानानै इसोरनिफ्राय गोजानाव थाङोब्ला किन्तु ईश्वर के छावामान ईश्वर के जाइन कुन भी वो ईश्वर के चोर कुन दूसरा बाते चाइल जाइन होले इसोरा बिसोरखौ शास्ति होनानै साजाय होनानै गावनि फारसे लाबोफिनो बेखौ जोङो बे गोमानाय फिसालानि सल'निफ्राय सोलोंनो हायो ओहे आदमी मन के जे मन ईश्वर से दूरिये गेलन ओहे आदमी मन के ईश्वर जे सजा दी कुन अपन बाते घुराई कुन लानेल ओहे हेराल पुत्र के कहानी से हमने सीखे परिला नाथाय बे गोमानाय फिसालाया गोबां बियो जिउआव सैनांदोंमोन जोबनायावसो बियो गावखौ गुरै खालामनानै लादों जेखन वो बाप हार से दूरिये जाय रहे गलती में रहे तखन वो के भूगे लगलक साहेक लगलक कष्टों में गिरलक तखन है वो बुझे परलक जे मोय गलती करलो जौना नाबियाबो बेबादिनो गेदेर सैनांनायनि उनाव जोबनायावसो गावखौ गुरै खालामनानै इसोरनाव गिदिंफिनदोंमोन जोना नबी भी इसने बहुत कष्ट मछली के पेट में फलक उखरे पीछे है मोय गलती कर लो काहे के वो भी घूरे माफी मांगे फिर रहे बेनिखायनो इसोरनि दया मोननो हास्थायोब्ला गावखौ गुरै खालामनांगौ ओहेले ईश्वर के दया के हमने फावेक लगी होला हमने सब आदमी मन नम्र होएक लगी नाथाय इसोरनि मानसिफ्रा मिथिनानैब्लाबो इसोरखौ गावखौ गोरा खालामोब्ला इसोरा बिसोरखौ माबा मोनसे साजाय होनानैब्लाबो गावनि खाथियाव लाबोफिनो किन्तु हमने ईश्वर के छावा हुई कुन जान बुझ के भी जुड़ी ईश्वर से दूरिये जाप होले गलती करब होले साजा दी कुन भी ईश्वर अपन छावा मन के घुराई को लाने के लिए चेष्टा करे नाथाय इसोरा गुरै मानसिफोरखौ हामजायो नम्र आदमी मन के ईश्वर फतियाय गोरा जानाय गोसोनि बेरेखायै इसोरा गसङो अहंकार आदमी मन के विरोध ईश्वर खड़ा होएला प्रथम पीटर 5:5 नायोब्ला प्रथम पीटर 5 पद में देखल से दिखिला माथाय 5:5 नायोब्ला जोङो नुयो इसोरा गुरै गोसो थानाय मानसिफोरखौ बोर होयो मोटी फास्ट नो हमने
देखे फरेल जे आदमी मान नम्र ओहे आदमी मान के ईश्वर दया करेल नाथाय गोरा गोसो थानायखौ इसोरा बिसोरनि बेरेखायै गसङो जे आदमी मान अहंकार ओहे आदमी मान के विरोध ईश्वर खरा होएला बेनिखायनो जोंनि इसोरनि मानसिफोरनि खामानिया बेनो जानांगोन गावखौ गुरै इसोरनि देखायाव जेब्लाबो लाखिफ्लायनांगोन ओहेले हमने ईश्वर के छावा है कि ईश्वर के दया भावेक लगे होले हर समय ईश्वर के नजर में नम्र होई कुन राहेकले चेष्टा करेक लगे नङाब्ला गोरा गोसो जानानै इसोरनिफ्राय गोजान जानानै थायोब्ला इसोरनि साजाय होनाया बिसोरनि जिबनाव जेब्लाबो थाफ्लायो आरो बिसोरो साजायाव गोग्लैयो नहीं तो जानबूझ के ईश्वर से हमने दूरिया जाब नहीं तो खराब काम खराब बोले ईश्वर के सजाय हमरे के ऊपर गिरी बेनिखायनो जोङो बेखौ मिथिनानै गावखौ गुरै खालामनांगौ गुरै खालामनायाल' इसोरनि दयाखौ मोननायनि राहा ओहेले हमने सब नम्र बनने के लिए चेष्टा करेक लगे कारण ओहे नम्र होए ईश्वर के दया के भावेक के रास्ता है के मानोना जिसु ख्रिस्टआ बे लामाजोंनो थांदोंमोन कारण जिसु मसीह भी ओहे दाहार से उफार होई कुन गेला जिसुआ गावनो इसोरमोन सोरगोनिफ्राय फैदोंमोन आरो नेहात हिसाबै जोनोम जादोंमोन ओहे जिसु खुदे ईश्वर और साराक सिंहासन छुईर कुन नम्र होई कुन दुनिया में जन्म लेग रहे आरो मानसिफोरखौ बासायनो थाखाय बे गुरै नेहात जानायनि गेजेरजों बे क्रुसखौ गाव नाजावनानै लादोंमोन आरो क्रुसाव होजादोंमोन और आदमी मन के बच्चाकले वो नम्र होई कुन सबके साई कुन वो क्रूस में बलिदान होला नाथाय जिसु ख्रिस्टआ बेफोर गासैखौबो बियो गाव इसोर जानानै फेजेननो हागौमोन ईश्वर ओहे दुख कष्ट से वो अपन के बच्चा करता कारण वो ईश्वर के एक उपयुक्त पुत्र जेब्ला बेखौ हमदोंमोन अब्ला सासे बिनि सेलाया जिसुखौ बासायनो नागिरदोंमन जेखान जिसु मसीह के दुश्मन मन धार रहन तखान जिसु के एक धन सेला जिसु के बच्चा के लिए चेष्टा करत रहा अब्ला जिसुआ बेखौ बुंदों आङो बिफानाव आरज खालामोब्ला दानो बियो हाजार हाजार आथ दैथाय हरनानै आंखौ बासायगोन होननानै बुंदों तखान जिसु काय रहा एखान মই आबादिन काहाबो हले सारक से लाख लाख संतरीमान दूध मन के भेस देते ऐसा कहला नाथाय इसोरा गावनि क्षमता बोलोखौ बाहायोमोनब्ला जिसुआ मानसि जाथिया बासायजानायनि लामाखौनो मोननाय नङामोन और ओहे क्षमता के यदि व्यवहार करता ने जिसु नहीं मरता और जिसु मसीह नहीं मरता खोले दुनिया के आदमी मन के मुक्ति बा परित्राण के उपाय नहीं रहे जिसुआ मानसिफोरखौ गोमानाय मानसिफोरखौ पापी मानसिफोरखौ बासायनो थाखाय नो फैदोंमोन लुकासनि 19:10 नायोब्ला जों मोनो लुकास 19:10 में देखा से हमने देखे परेला जे जिसु जे सड़क से उठोर कोन अलग उकर बरखा उद्देश्य होला आदमी मान के लगेन बलिदान हुई कोन दुनिया के आदमी मान के बचाए मार्कुसनि 10:45 नायोब्ला जिसुआ बुंदों आङो गुबुनजों दाव दाव खालामजानो फैयाखै नाथाय गुबुनखौसो दाव दाव खालामनो सेवा खालामनो फैदों होननानै बुंदों मार्कुस के 10:45 में लिखा है जिसु काय है मोर दूसरा मन से सेवा लेके नहीं आ हो किंतु दूसरा मन के सेवा करे ले है मोय आ हो काय है नाथाय बेखौ बुंनायल' जों दिन्थियाखै नाथाय मावनायजोंबो दिन्थिदों जहननि 13 नायोब्ला गावनि सेलारफोरनि आथिंखौ सुनानै होदों गावखौ गुरै खालामदों वो बात के जिसु मसीह मुंह से खाली गुठियाला को नहीं किंतु हमने जोहन में देखे परेला वो अपन सेला मन के गोर के धुई कोन वो जे के नम्र छोटका बाइन है उके चिन्ह दिखाई दी है एसे उनाव जोङो गुड फ्राइडे फालिनो थांगासिनो दङ काय हफ्ता पीछे हमने 1 महीना के पीछे हमने गुड फ्राइडे हमने पालन करा जिसुआ गावखौ उन्दै खालामनानै गुरै खालामनानै मानसिजों हमजानानै मानसिफोरखौ बासायनो थाखाय माब्रै गिदिर सैनांदोंमोन बियो बुजादोंमोन आरो क्रुसाव बियो होजादोंमोन
ओहे गुड फ्राइडे में हमने हर साल गुटियाइला ओहे आदमी मन के बचाई कर लगिन जीसु नम्र बाइन कुन कालवरी क्रूस में इतना जे कष्ट साबुक से मरल ठट्टा निंदा उस साहत रहे बेहा जेबो दायानो गैयामोन नाथाय नों आरो जों बयखौबो बासायनो थाखायनो बियो क्रुसाव थैदोंमोन जीसु निज कलंक रहे उखरतिन एक टुबी दोष नि फलाइन ऐसे बाइबल में लिखा है किंतु काले ऐसे कष्ट भोगला हम तोके और मोके बचाक लगिन बिनि सैनांनायखौ जोङो बे गांब्रै गाहाम रादाबाव फरायब्ला मोनो जीसु काले जे साहलाक बा क्रूस में ठोकाय होलाक सैर ठो हमरे कर शुभ वार्ता कागज है ओहे शॉप में लिखा है पढ़ल से हमने बुझे परेला बिनि सैनांनाया खास्रि बिस्रि रावजोंबो रुजुजाया ओरैबादि सैनांदों मानसिखौ बासायनो थाखायनो जीसु मसीह के कष्ट कोनो कष्ट से नहीं मिलेला वो इतना दुख से वो कष्ट से वो अपन जीवन के मानवा मान कर लगिन दिए है नाथाय जोंनि नोजोरा जिसु ख्रिस्टनि सैनांनायनि सायाव बांद्राय जोङो नायहरनो नाङा ओहे कष्ट जिसु ख्रिस्टनि सैनांनायखौ जोङो बांद्राय नायहरनो नाङा जीसु ख्रिस्ट इतना जे कष्ट होलाक भोगलाक उके हमने बागरा देखे नहीं लगी नाथाय बिनि सैनांनायनि गेजेरजों जोंहा मा इसोरनिफ्राय आशीर्वाद मोनखो बिसो गोनां बाथ्राया किंतु उ जे साहलाक कष्ट भोगलाक उखरे बाजाय से उखरे द्वारा हमने ले का फायदा होलाक वो है बरखाबाद बियो सैनांनायनि गेजेरजों मानसि जाथिनो बेसेबा गिदिर बासायजानायखौ बियो लाबोबाय वो अपन कष्ट भोग करलक किंतु ओहे भोग से ओहे बलिदान से दुनिया के मानवा मानकर लगिन परित्राण के लानलाक जायनो बेनाव फोथायगोन बिसोरनो इसोरनि फिसाफोर जानो थाखाय एखथियारखौ होबाय जहन 1:12 नायोब्ला ओहेले जी आदमी मन यीशु मसीह के विश्वास करे ना ओहे आदमी मन ले ईश्वर के छावा होयकले एखथियार देवाल जाय बेनिखायनो जोंनि सिगाङाव जे गुड फ्राइडे फैगासिनो दङ बिनि सैनांनायनि बिसयै जोङो साननांगौ नाथाय देरसिन बाथ्राया बिसो बिनि सैनांनायनि गेजेरजों मानसि जाथिया मा लाब जाखो मा आशीर्वाद मोनखो थोड़े कोन पीछे हमने गुड फ्राइडे पर्व मना यीशु काले इतना भुगला उ बात ना लगे किंतु उखर उ बलिदान से मानवा मन ले का फायदा होला उ बरखा बाद है नाथाय जिसुनि गेजेरजों बे बासायजानाया मानसि जाथिनि गेजेराव सफैबाय बियो जिसुनि गुरै खालामनायनि गेजेरजों सो जानानै फैदों ओहे बलिदान यीशु के बलिदान से मानवा मन के भीतरे ओपरे परित्राण तो आई चुकला उ होला यीशु नम्र बनला उखरे लागेन बेनिखायनो दिनै जोङो जिसुआ जोंनि थाखाय मडेल बिदिन्थि यीशु मसीह हमरे के लगेन एके भालो गवाही है के जिसुनि जोङो अननायखौ नागिरोब्ला इसोरनि दयाखौ नागिरोब्ला जों गावखौनो गुरै खालामनांगोन हमने ईश्वर से दया पावे खुजिल होले हमने यीशु ते ईश्वर के आगे में हमने नम्र होयक लगे अब्लासो जोङो इसोरनि बोराबनायनिफ्राय साजायनायनिफ्राय जोङो हुकुमा जागोन जोङो बिनिफ्राय रैखाथिखौ मोनगोन थकान है हमने ईश्वर के राग से गोसा से साजाय से हमने बादशेक पराब माथाय 5:5 जिसुआ गावनि चेलाफोरखौ फोथायग्राफोरखौ बुंदों मोटी 5 पद में यीशु उकर अपन चेला मन के कहे रहे गुरैफ्रा आशीर्वाद होजागोन आरो बे बुहुमखौ आवग्रिगोन होननानै जी आदमी मन नम्र ओहे आदमी मन आशीर्वाद पाबान और ओहे आदमी मन दुनिया के दखल करबान शासन करबान जेफिनियानि 2:1 नायोब्ला गुरै मानसिफोरखौ इसोरखौ नागिरनो थाखाय गुरै जानो थाखाय धोरोमिया जानो थाखाय लेंहरदों जाहाथे बिसोरो इसोरनि गेदेर बे बिसारनिफ्राय बिसोरो रैखाखौ मोननो हायो सपनिया 2:3 पद में ओहे के लिखा है कि ईश्वर के बच्चे के फावेक लगे होले ईश्वर के खोजेक लगे नम्र बनेक लगे बेनिखायनो जोंनि
समाव जोंनि बोथोरखौ नायोब्ला गाज्रिया गाज्रिनिफ्राय जानानै थांगासिनो दङ एखान हमरे के ई जुग दिन दुनिया के हाल साल के देखल से हमने देखे पड़ेला हमरे के दिन हालात तो एक पगड़ा से पगड़ा खराब खराब होते जाते नाथाय गावखौ गुरै खालामनानै बे संसाराव थानो हानायाबो जोबोद गोब्राब जानानै फैबाय और हमने दे अपन के नम्र सोटे बाइन को राहे के लगी वो भी मुश्किल हुआ थे नाथाय बावहाय ईश्वरनि बाथ्राया बुंदों गुरैफ्रा बोर होजाग्रा किंतु ईश्वर के वचन कहे है जे आदमी मन नम्र ओहे आदमी मन आशीर्वाद पावेना बेनिखायनो गुरै जानानै ईश्वरखौ नागिरनांगौ बेनि धोरोमिया बेनि रायजोखौ जों नागिरनांगौ अब्ला जोङो जे साजाय ईश्वरा सानसे मानसि जातिनि सायाव लाबोगोन बेनिफ्राय जोङो बासायनायखौ मोनगोन ओहेले हमने के छोटका होए गले नम्र होए गले चेष्टा करे लगी और ईश्वर के धार्मिकता के और नम्रता पाने के लिए हमने चेष्टा करते खोजते जाए लगे